खुलुमबाय आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङै दं होननानै जोंबो दासिम थिगानो दङ ओमफ्राय जोंथ' रुमाव फैबाय दाख्लिनो ओमफ्राय आं दा सिखारदों दिनैनि खबरा ओरैबायदि जाहैबाय जोंना गेसआ जोब्बाय ओमफ्राय दायो नै इन्डाक्सनावसो संनो गोनां जाबाय इन्डाक्सनाबो दाख्लि बाबाया गोदानै बायनानै होफैबावबाय आरोना इन्डाक्सनावथ' बांद्राय संनाय जाफेराखैमोन दायो उपाय गैया संनो नांसिगोन आरोना नै दालि संगासिनो दङ बेहाय बाजाजनि इन्डाक्सन बायनानै होफैदों आरोना बाबाया जोंनाथ' फुरानाया गाज्रि जाबायमोन नालाय आइखौ लांनो फैथावथावनो बेखौ होफैबाय आरोना आइयाबो फैदोंमोन नालाय आंथ' बामनो हाया ओंखायनो आइया दोनफैदोंमोन ओमफ्राय नेक्स्ट डे बाबाया लांफैबाय ओमफ्राय नै गंसे इन्डाक्सन दंबावोसो जोंनि बेयो राधिकानि दा गेसखौ आङो दहाय फुंनिफ्रायनो कल खालामगासिनो दङ एक्चुअलि आं दाख्लिबो कल खालामदोंमोन गेस होफैग्राखौ ओमफ्राय बियो रिसिभखौनो खालामाखै आरोना साहा बानायनायावसो जानोसै दानाबा साहाखौथ' बेहाय बानायनो हानाय नङा ओंखामखौबो बेहायनो बानायनांसिगोन जोङो कुकाराथ' जोंना इन्डाक्सननि नङाना जास्ट जोङो दावदैल' एवनानै जानो हागोन नै बेजों नै नुदों आङो बेहाय दङ आरोना 200 थाखाफोरनि दङ ओमफ्राय 239 बेखौनो अर्डार होनोसै साहा बानायनो थाखाय नङाबा जानाय नङा मानो नो जाखो आं केमेरा लानायखायनो दोनो जाबाय नै बिथिंजायबो सासेया नंथारै जिनिसजोंसो गेलेनो नागिरो बिसोरो ओमफ्रायो स्कलार होननानै बुलायनो नागिरा आरोना बे ससपेनखौनो अर्डार होनोसै नङाबा साहा मोनलोंनाय नङा आरो दावदैफोर रुनानैबो जानो हागोन जोङो आरो दै फुदुंनो नांथारगौ ना बै जोंनाव थानाय ससपेना माने इन्डाक्सनाव बानायजाया आरोना ओंखायनो थाखानिल' खेला जागासिनो दङ जोब्बाय नङाना गेस गेस जोबनायखौथ' आं मिथियो आं सिखारग्रोदोंना बानना होबाय दा आं बेखौ इन्डाक्सन बेनोथ' नै नायलाय ओंखामा जाबाय दा जाना नायनांसिगोन बेखौ बुजिलायनो मोनाखैनो नै फिसाजोआसो लाबाय हरलाय मामा हरलाय साहा लोंनो मामानो हो मामानो हरलाय मामा साहा लोंसै हरलाय मामा खुलिनि दे नायनि मा दङ बेयावलाय गुरु ओं खुलिनि ओं सिखावलाय आनबक्सिं इये आखाइबो गैया दङब्रा नै वाव मामा हामा बिदि अनलायनांगौसो खुसेर जादों मानो खुसेर नांगौ मामा दुगैखांबाय आङो दायो लासैनो ओंखाम जानानैहाय क्लासाव थांसै दायो आं मोनसे जिनिस हानो नागिरदों नैबे मोनबाय आरोना बे जिनिसा जाहैबाय चिकुनो लोगोआ लाबोदों राधिकाया लाबोदों आरोना आलासिनि न'खरनिफ्राय दायो बेखौ हानानै नायनोसै आंबो जाफेर मोनाखै नायनोसै टेस्ट खालामनानैहाय खालि बाम जानोल' दाना देरनानैसो मारै जायो ओमफ्राय बेखौ सिंनि मालखौथ' जायो ओमफ्राय मारै हानाया जाफेराखै नालाय मिन्थिया बेगर दंमोनदां जानानै मामा एक्सप्रेसनखौ नायनोसै बेनिखौ सिफ्लेबायसो जालाय मामा जालाय माथो मोजांनो बियो जेनेबा देहानि थाखाय मोजांनो आरो मायाथो गाज्रि देहानि थाखाय जौआल'सो गाज्रि येस आरो बेखौनो लोङो मानसिफ्रा गाज्रि मोनथिखानानैनो ना तानिशा गाज्रि नङाथ' गोदै नै जाना नाय गांगा थफा बायदिसो गांगा थफायालाय माबायदि गांगा थफाया बिदिनो गांगा थफा जाफेराखै गांगा थफा बायदि टेस्टआ राधिकायालाय मिथिगोना मिथिया गांगा थफाया माखौ होनो थिगानो गांगा थफा मिथिया आलदा नाम दंबावोदां थानो हागौदां मिथिया जों गांगा थफा होनो आरो गांगा थफा मिथिया होमबाथ' नङा नों जाहैबाय गोदोनि जों जाहैबाय जेनजियाव गोलैयोना जों ओंखायनो मिथिया जेनजि जोङो एक्सकारसनाव लांनांसिगोन इसोरखौ एक्सकारसनाव गांगा थफाया माखौ होनो बेखौ देखायनो नों मिन्थिमारा ना गांगा थफाखौ मिन्थियालै नुफेराखैबो नुदोंदां मिन्थिया आङो हाग्रा बंग्रा बेरायाखैना बारा दा बावैनो लांगोन आं बेखौ गांगा थफा देखायनो अबाव जेराव लामा हाग्रा थागोन बेफोरावनो थालाबायनो हागौ ना गोदो उन्दैयाव जानानै खम गोबायोमोन जालाबायनानै गोबायो बांद्राय जाबा गोबागोन ना बिनि टेस्टआ एसे बोरैबा ओमफ्राय बेबो मोननांगौ आरो ना मोनो आच्छा जोंनाव माने बिदि हाग्रा हुग्रा गैयामोन नालाय ओमफ्राय जोंहा बिदि आबादबो मावामोन नालाय जों बै जानांगौ गामि खानस्रिजों ना बोनग्रा खानस्रिजों ना खानस्रिजों खानस्रिजों ना बोनो बेखौ मिथिया नों मा होनो नों मिथिया
मिन्थिगौ बेयो मा होनोमोनलाय मा होनो बेखौ मा होनो मा बिलाइ ए भगबान बोरसिजों बोनोमोनथ' माने जों माबामोनाव फुख्रियाव बोनदोंमोन जोङो माबामोननाव टम एन्ड जेरि नायग्रासो डरेमन टम एन्ड जेरि नायग्रासो बिसोर आं नायफेराखै नोंसो नायबावदोंदां आं नायफैनो मोनाखै दायो मोनसे प्रब्लेम जालायबाय बे जाहैबाय कारेन्टआनो थांबाय दायो जोङो ना ओंखाम मोनजागोन ना मोजाङै थानो मोनगोन कारेन्टआनो गैया दायो मा जानांगौ जाखोथाय माला सफैगोनथाय कारेन्टआबा माने दखान जेराव खुला दङ बेहाय कारेन्ट दंजोबो आरोना जोंनावल' गैया माबामोनना दङ होमबा रसितामोनना दङ जोंदों माथो मानो थाखायथो जोंदों होनबालाय फैहांदों मामा कारेन्ट गैया मामा मबाइल लाइटखौनो दे जोंखौ खेब दे कारेन्ट गैया मामा मा जागोन दा जोंखौ खेब हामा मामा बिदि नङा हामा नों सेरनो दे नांगौ गाव सेरनो आरो ओमफ्राय नै जोङो दायो हाखु दाखु न'आव थांनो ओंखारबाय न'आव माने जोङो खैराबारिनि न'आव बिनि बिखुनजोनि न'आव थांनो ओंखारदों मानो थांनो नागिरदों नोंथांमोना देखायलांबाय थागोन जोङो लासैनो आंनि बिखुनजो होनस्लायस्लाय आंनिया इमान जायोना बुंबाय आरोना बिनि बिखुनजो होननानैहाय ओमफ्राय ओंखामखौबो जास्लाबासै जोङो संखांबायमोन बिबोनांखौ अर्डार हरबाय आरोना संनो थाखाय दायो बिसिनावनो जाहैनोसै जोङो ओमफ्राय गथ'फ्राबो रेडि जाबाय हाखु दाखु जागासिनो बिसोरबो थांनो थाखाय थांसै थ' किडनेप खालामगोन किडनेप जानला मोनला नै बियो ओमफ्राय नै बिसोर रेडि जाबाय बिदि मामा आयु फैसा लाबाय बिसिगोनलै मामा थांसै गोजाया बिसियो बिबैनिसोबाव नों सानदों बिबैनिखौ बिसिबाथ' जोंहासो होफिननांगोन ना होफिनखानांगोन दे सरकाराव हमो जोङो सफैनाय लोगो ओंखाम जाबाय न'आवहाय ओमफ्राय दायो ओंखारलायबाय जों सानैया दाबसे जायगायाव थांनो गथ'फोरखौ गारबोबाय आरोना बिसोरखौ लाबा दिगदार नालाय दसे गेलेथोंसै बिबौमोनजों दायो अबाव थांनो खिन्थानोसै खिन्थादोब्ला मोजाङै जोंनि गथ'फोरखौ बामनो थाखाय बिबोनां सासे लायनो नागिरदों साननैसोनि थाखाय बिबोनाङाबो बिराद बिजि बाट बिब'नि थाखाय फैनांसिगोन आरोना बियो दायो बिब'खौ अननानै फैनांसिगोन दायो जोंना आमोखिया मेथाइ लायदों बिबोनांनो जाहोनो बिबोनां माने गावनि बिबोनांनो आंनिसो बिबोनां मोननै निमकियाबो फिसासो गिदिर गैयाना थाइबानि गोजा गथ'फ्रा ओरैबायदि दुस्थ' जाबाय माने ओंखाम संनो मोना बिमायाबो फरायनो मोना आंबो माबा मोनसे मावनो सानबाबो ओंखारलांनो हाया बेखायनो बिसानि बिनानावखौ लांफैथ'बाय आरो सानबेसे थायो नायनोसै माबा क्रिम बन माबा ओमफ्राय बिस्किट लाबाय आङो जोङो बेयावनो लाखानांगौमोन बेयाव लानांगौमोन ओमफ्राय नों आंखौ मा बखिबाय थाया दहाय आं बखियाखैब्रा आं खोन्थादोंसै मानसिफोरनो जेनेबा गथ'फ्रा बिराद दुस्थ' जाफुथारबाय बांसिन एकदम माने ओंखामबो संस्लाब हाया मोजाङै ओंखाम संनो मोना माबा मोनसे नोंबो फरायनोबो मोना नङा होमबा नोंथ' बेयाव फरायनोसो थाहैदोंना दा नों फरायनो मोनाखै ओमफ्राय दा आंबो माबा मोनसे मावनो ओंखारलांनो सानबाबो जाया बिदिजोंथ' जाया माबा मोनसे मावथारनांगोन बेखायनो आरो मावनायाबोथ' जोंनि थाखाय नङाना गथ'फोरनि थाखायनो ना बेखायनो दा नोंनावखौ लांथ'नोसै आरो दा बे नोंनि सायावसो नों सानबेसे लाखिनो हायो बिनानावखौ ओमफ्राय जोंहा दसे सम सिरि जादोंमोन गारियावहाय मानो जादोंमोनथाय लामाखौनो मिन्थिया मोजाङै खालि बे गावस्रानि बिमायनि न'खौल' मिन्थियो आं लामाया माने आं गारि सालाया नालाय ओंखायनो बिदि जों सानैजों बिदिनो अबावबा थांबाय बिदि लामानिनो नांलायनाय जायो ओंखायनो आं बेलाय मा जेब्ला गोदान गोसो थोलायजेनदोंमोन फार्स्ट टाइम गावसिनाव फैदों आङो हाबा जायैनि सिगां आरो गोसो थोलायखांनानै गोसो थोलायबाय थानाय समाव गावसिनि मा होनोमोनलाय गावसिनि न'नि लामाखौनो मोजाङै मिन्थिया माने माबाजों फैदोंमोन जोङो ओरै गरेस्वर जानानै फैदोंमोन आरो माने बायहाटानिफ्राय गरेस्वरनिफ्राय खैराबारि बे लामाखौनो मोजाङै मिन्थिया
माने नङा गरेस्वरनिफ्राय खैराबारिखौ मिन्थिगौ बे माबा बायहाथानिफ्राय गरेस्वरसिमखौ आन्दायबायब्रा बिनि मोनदां लामाया बिनि मोनदां नै माने गोदो कलेजाव थानाय समावबोथ' जोङो बासावसो ट्रेभेल खालामोमोन नालाय उन्दुलांबाय थायो लामाखौ गोसो होआ आरोना ओंखायनो बांसिनै गारि सालायग्राफ्रासो गोसो होयो नालाय बबेथिं थांबा अबाव मोनहैयो दा ओंखायनो आंबो गारि सालायनांसिगौ आरो गोदाव सोराव फार्स्ट टाइम नुदों आङो गावसिनि न'नि लामाखौनो मिथिया औ दे माने दहाय फन हरदोंमोन बेबो मा सोंनो नों लामाखौ बबेथिंजाय मोजां बिदि सोंफ्ला नङाबा लासिं सोंदों दाबो सन्देह दं आंहा मिथिमारो ना मारा मेप खुलिना लाबावो गावस्रा बिमायंनाव थांनोनो गुगोल मेप नांलायगौ बेनो नङा आं मिथिगौब्रा दांनायखौ खिन्थु आं नोंजों रायसानि आं सहायनो हालालै बारजुमलाबायनोसै आं बाल्थिं दैयाव सहैनोसै जोंहा बेनिफ्राय बांद्राय गोजान गैखाला सहैबायानोसै आरो मेप नायनो गोनां गैला आंहा आगसिथिंजायमोन गावबो बेखौल' गोसोआव दंखायोब्रा आंलाय आलासिसो जेन'बा फैबाय थाया नोंस्राथ' गोदो गोदायनिफ्रायनो थांलाय फैलाय ना बे हिसाबै मिथिनांगौ सफैबाय जोङो एक्सुवेलि बेयो आयंमोननि न'आव फैदों जोङो आइनि बिब'थिनि न'आवहाय ओमफ्राय आयंनिनो फिसाजोखौ लानानै थांसै आरोना साननैसोनि थाखाय सफैबाय जोङो फुख्रियाव ना दं नै बे फुख्रियावहाय ना दङ बेनि नाखौनो दाखालि जों आलासि जाफैनायाव मालाय निजोमा गाव सारनानैनो जाहोदों निजोम सफैबाय दाउ गन्द्राया नै दाउखौसो नायग्रोखानोसै लकेल ने लकेल सनालि हाबदेरला बेमार सनगोन हाबदेरा जों सानैल' फैदों बे दाउफ्रासो ओंखारबोगोन नामा आं बुंना लार' नोङो माबेसे दङ अबेयाव 1 थाखानि मोजाङै देखायबाय औ फ्रेमिंफ्रा मोजां जादों ना I don't know नोंसो मालिक नामा दा Backyard farming individual model ट्रेनिं लांबाय थानांगौनो आरोना project दाउ फिसिनायनि ट्रेनिं होयो साहा लोंसै दायो जोङो ओंखाम खम जादोंमोन ना नांगौमोन ओंखाम खम जादोंमोन बेखौनो जाबाय आं ओंखायनो जादों ओंखारबाय नै थांनो गाबनाङा दे नै बायदि बेग बानायनो रोंगौ बिनानावा आंसो रोङा आंनो होबाय नै बेखौ माने खावसेखौ हजों बानायसिगोन आरो बियो सोलोंना लानांसिगोन आं ना बानायनो आं बारा बुंला दे गाबनाङा दे जागोन दे लांथ'नोसै खस्थ' जासिगोन नोंसोरो खस्थ' जासिगोन जों लांना होसिगोन ना खामानि मावग्रा न'निफ्राय सासे एसे खस्थ' मोनथों होनबासो बिहामजो नागिरगोन ओंखारबोबाय जोङो किडनेप खालामबाय बियो किडनेप खालामजाग्रायाबो मिनिदोंसो नै खालामजाग्राया माबायदि फार्स्ट टाइम नुफेरदों दे किडनेप खालामजानाबो मिनिनाय नाय मोखोना बिबार खानो थांदों नै मोखोना बिबार खानाय मोखोना बिबार खानाय मुज्लाय दङ मोजाङै बुस्रिना लाबो फिसा गिदिर जाबायना दा बोराबलायगोन बोराबगोनथ' आरो आंनोबो नोंलाय बुरि रेनो मानोब्रा फिसाजोफोरनिसो दै नोंनि नङा थै आंनोसोना थेंक इउ बिराद मोजां मोनो बिसोर गेलेनो नै बैसागु सफैबाय सफैबाय जोङो न'आवहाय ओमफ्रायो बैथिंजाय फायखाना लुनायखौ नायबाय थादोंमोन आरोना दासिमबो जायाखैनो जानाया ओरैजाय नै बेहाय लुगासिनो दङ आरोना टेंकिबो होखागोन ओमफ्राय नै ओरैजाय फिल्टार जोंनाथ' बिराद आयरन दङ नालाय ओंखायनो बेहाय फिल्टारबो बानायनांगोन आरो जोंना साहा लोंनानै थांसै जाहा माइब्रा दङ नामा बेयाव माइब्रा बैसागुनि सेस खालामजोब्बाय नै थुलुंसि बेगरखौ टम नै बिथिं नङा नै बिमादैया फार्स्ट फैजेनखालिनो नै मेंनांसिगोन जा गेलेबाय थादों नै दाबो उन्दुआ आबैनो खारगोन माथो मादैया सानसेयावनो मेंहोबा मा उन्दुदो दे मेंगोन मादैया
दे उन्दुदो नोंसोर दे मादैया मेंबाय बे गोरलैयावनोथ' उन्दुआ बिसोरो दायो नै गेलेनायसिम माने थाफाबाय थानांसिगोन दाहाय उन्दुब्लासो रेस्ट मोनसिगोन आलासियाबो दिनै फैजेननायावनो बिदि खालामबाथाय मालासिम थागोन आं मोनथिला आरोना मामा बांद्राय डिस्टार्ब खालामनाङा मादैखौ नङाबा खारलांगोन आं भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामबाय थाला नोंथांमोनखौ लोगो मोनफिनलायगोन नेक्स्ट ब्लगावहाय दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों बाय बाय